हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ जों दाख्लैसो SSC नि बादै रिजाल्ट होनायनि बादै जों दिनै सावरायगोन। बे SSC नि रिजाल्टआव होनायाव जोंनि आसामाव ST फोरनि काटअफआ बेसेबां थांदों जों बेखौ दिनै मिथिना लागोन। दा बे रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंसोर दा SSC नि अफिसियेल साइटआव थांनांगोन। नोंसोरो बे रिजाल्टखौ दाख्लै 17 जुनावनो होदों। दा बेखौनो नोंसोर मिथिनो हागोन कि एबारनि SSC आव फिजिकेलनि थाखाय हिन्जावफोरखौ गासै 40,000निबो बारा हिन्जावफोरखौ माने फिजिकेलनि थाखाय लिंहरदों आरो ना। ओमफ्राय हौवाफोरखौ गासै 3,51,552 दं। माने बिसोरो फिजिकेल हैगोन। बे फिजिकेला माला जागोन दाबो जेबो नटिस होथ'वाखै। दानिया जोंनि आसामाव फार्स्टआवनो फिमेलफोरनि काटअफ, जेरै हिन्जावफोरनि काटअफआ बेसेबां थांदोंनो नोंसोरो बेखौ जों दा स्क्रिनाव नुनो मोनखादों। दा जोंनि आसामाव ST फिमेलफोरनि आरोना ST बर्डारा 50 पइन्ट सामथिं थांदों। ओमफ्राय जाय ST जेनेरेल दं बिसिना 51 पइन्ट सामथिं। ओमफ्राय जाय नाक्साल डिस्ट्रिक्ट दं बेबो 51 पइन्ट सामथिं। बे हिन्जावफोरनिसो दै। एबार दानिया जों हौवाफोरनिखौ नायदिनि। दानिया हौवाफोरनिखौ नायोबा जोंना ST फोरना जायना बर्डार डिस्ट्रिक्ट बिसिना थांदों गासै 43.54। जायना जेनेरेल डिस्ट्रिक्ट बिसिना 45.21 सामथिं। ओमफ्राय जायना नाक्साल डिस्ट्रिक्ट बिसिना 45.92 सामथिं आरोना। ओमफ्राय बेनो एबारनि काटअफआ सिगांनिजों कम्पेयार खालामोबा बहुत खम थांदों। बे मानो एसेबां खम थांदों मानो होनोबा एबारनि एग्जामखौ बहुत मानसिफ्रानो होआखैनो। माने 25 लाखनि एसे बाराल' एग्जामखौ लिरदों आरोना एबारहाय। ओमफ्राय एप्लाइ खालामनायफ्रा 50 लाखनि बारामोन। माने 50%नि खम मानसियानो एबार एग्जामखौ एटेम्प खालामदोंनो। बेनि थाखायनो काटअफआबो खम थांदों। बेनि थाखायनो जायना PhDनि थाखाय नाम फैदों फिजिकेलनि थाखाय बिसोरो एसे खमावनो माने पास जानायनि चान्स दं आरोना एबारहाय। बेनि थाखायनो बयबो गोसो होनानै गावबागाव प्रेक्टिसखौ खालामलायबानो जाबाय। दा बेवहाय SSC बे रिजाल्ट होनायाव माने लिस्टआ मोनब्रै फैदों। फार्स्टनि लिस्टआव जायो हिन्जावफोरनि, ओमफ्राय सेकेन्डनियाव हौवाफोरनि, ओमफ्राय बेनिफ्राय थार्ड लिस्ट दंबावो। बे थार्ड लिस्टआ माने जायना उइथेल माने बिसिनि रिजाल्टआ बिसिनिखौ बन्द' खालामथ'नानै दोनो आरोना। ओमफ्राय जायना लास्टआव मोनसे रिजाल्ट PDF दंबावो जाय लास्टाराव बियो जाय मानसिफोरना SSC आव बिसोरो माने SSC नि बायदिबा बिसोर मानसिया नकल लादों आरोना। बेनि थाखायनो बिसिनि रिजाल्टखौ बिसोरो डिभार्ट खालामनानै दोनदों, माने बन्द' खालामनानै दोनदों। बेफोर बिसोरो दा SSC नि थाखाय SSC नि जायखिया एग्जामनिफ्राय बिसोरो बेन खालामजाबाय। बिसोर SSC नि 3 बा 4 बोसोरहालागै बिसोरो SSC नि एग्जामखौ लिरथ'नो मोननाय नंला आरोना। बेनि थाखायनो बिसोरो जाय मानसिफ्रा नकल लादोंमोन बा एसे सासपिस जादोंमोन बिसोरो एग्जाम सेन्टाराव, बेनि थाखायनो बिसिनि रिजाल्टखौ बे डिभार्ट लिस्टआव होनाय जादों। बेयावबो डिभार्ट लिस्टआवबो अनेक मानसिफोरनि नामानो दं। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे मोनसे भिडिअजों एसेबाबो इनफरमेसन मोननो हादों SSC नि GDनि बादै। आरो फैगौ टाइमाव आङो माबाफोर नटिस मोनोबा आं नोंसोरनो खिन्थाबावगोन। SSC GDनि बे ओमफ्राय दा स्कर कार्डआ दाबो होआखै। मानसिफ्रा थगायगासिनोसो। इउटुबाव नोंसोर नुनो हादों कि SSC GDनि स्कर कार्ड होबाय माबाय, बेफोर गासिबो फेकसो। अफिसियेल दाबो जेबो नटिस होथ'वाखै। जेब्ला नटिसआ होगोन अब्लासो मोनथिगोन मानि थाखाय एफाग्राब खम काटअफ थांदों। मानोना मोनथिनाय बायदिबा सोरनाबा माने जाय र' स्कर मोनदों बेनिफ्राय काटअफआ बेनिफ्राय माने जाय र' स्कर मोनदोंमोन बेनिफ्राय बेना माने खमसिनबो जादों, माइनासबो जादों। बेनि थाखायनो अनेक मानसिना नामा लिस्टआव गैया, नाम्बार बांसिन मोननायानो बिदिबो जादों। बेखौ उनावसो खबर मोनसिगोन मा जामारदों, दाबो जेबो मोजां मोनथिया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। थेंक इउ, गोजोन्थों।